मालाय मोजांथार हेबाबो नै बिबारा साफाथारलै आबुलानिया ना हाय लोगोफोर खुलुमबाय फिन आंनि गोदान भिडिअ बयखौबो आसा खालामदोंमोन आंनि भिडिअखौ नायलाङो आं दा ओरैनो भिडिअ बानायलाबायदों आरोना नोंथांमोना बेखौनो नायलांदो बयबो Apa? Apa? Ayo. Bara sini kan. Mama lah Nia. Mama bukan. Hao, kaya. Tahu. Bye bye. Hai. Aku bol nih. Aku bol. Ayo. Wah. Kok businang apa? Ayo. Bukan, Ania, apa mana? Ayo, ayo. Ayo. How? लोगोफोरा आनारसखौ हाना लाबाय आं हाना लानायखौ खोन्थायासै ओमफ्राय दा आं जानोसै आरोना नै आनारसखौ आमथिसुवानि खान्थालबो जागोन बेखौ जाखांनानै नायलांबाय था होमबा लोगोफोरा बयबो गोदैथार दै होफिनदो आया दै होफिनदो 자꿔주면 gilane ini 그죠? 만들었죠? 아니 그냥가 아니 그냥 그냥가 đang là một vai nàyเอาไว้เท่าไหร่ใช่ค่ะนี่ขนาดอะไรเดียวท่าน마바 타오픈나 라카나 있으세요? 어이 요건도 나라는 거? Betul? Sungguh saya nengok. Ya, sungguh. Mana? Kebab habsum kan? Kebab apa saya ada? Hah? Sungguh yang ini dah. Tong. Ngeluk kamai. Kuri kia men kanto. Betul na? Jalan sih bacaan ini. Tidak. Kedai. Tiga. Sungguh jangan ngok. Sungguh je suka thau tay.
जानोसै आंबो बिसो बिगुरनि जादों एसे दैबो ना आथासो नांजोब्बाय आंनाव नै आथिङाव बेगरजों जगियो आइनसै हाय खान्थाल जानो बेसे आंनि बेगा दङ बेसे 1000 फैसा हायाखै 500 माला मोजां जायखिजाया हायाखै अबेयाव मोननाय हायाव हानसिगोनथो अबेखिनियाव बैगानो आमथिसुवानि जाबाय नै खान्थाल Welcome to our music world. The Bluetooth device is ready to pair. Bluetooth mode. 안돼 그리탈 TV tiene 사랑가 약한데 응? 한치근데 아벨레 뭐가 나는데 몰래는 मबाइल नाम्बारखौनो होलांदो मा होनो फन हरनानै बिहरबा जाथारो मानो फैयो नोंथ' फैदो हाजिथ' आंना आब'आबा लाजियाखै ओंखाम जानाय खोन्थायाव आमथिसुवानि जादो जोङो नोंसोरबो जाना जायाखै लोगोफोरनो 피자만이 비슷하게 땡겨 싸우는 그래. 다 자그라고 라이니 Wala. Ma. Kenapa mukred? 나야 같이 가대 나야 지 사빠 가대 누드나 나그 लोगोफोरनि जा मोजां खारबाय दं आरोना नै दैयाव इयावनो ना फिनानै सारना जायो आरो ना इसा अ नाना थरसना नाना नायदो आयो नाना नायदो नोङो जना नायलायबाय होबा नानाखौ नाना फै नै नाना फै आंनि खाथियाव फै होनोबा नैयाव अमा गन्द्रा इसानि आबैलानि अमा गन्द्रा आबैलानि अमा गन्द्रा होनोबा मा नायदो गाबो होबा खोना Abu, variant. Ayo, mana itu sini am dah kembali mana? Lain pibe. Lala,
Kejaya cici. Tapi se. Nanai do. Mama bedo na kopi ubilani. Nanai bedo malai ne riansa. Nanai de. Nanu de ba ai nani ayu tiau nu dong na ba. Atar jade. Kali bilai jade gunde hode mamanya. Japan. Chả phải năng lấy chứ ngà nó bà. Chả phải cái năng ngờ chứ ngà nó bà. Để chúng mình mami cơ. Để chúng mình chịu. Để chúng mình mami cơ kudum deh. Oh. Jangan channel ke like, share, subscribe kalau mahen babu. Hoi bo nanai. Ba video ko yukini andan thabai le ko bye bye.